दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि SBM फेज 2 नि टयलेटनि मोनसे गोनांथार आपडेट लानानै फैदों राङारि अनसुंथाइनि सायाव। गोबां मानसिफोरानो सोंहरगासिनो दं टयलेटनि एप्लाइ खालामना दोननाया गोबाव सम जालांबाय नाथाय दासिमबो राङारि मोनसेबो आपडेट गैया। बेनिखायनो आं नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथाङा टयलेटआव जुदि एप्लाइ खालामदोंब्ला रांखौ माब्लासिम मोननो हागोन बेनि गोनांथार आपडेट लानानै फैदों आरो रांखौ नोंथाङा बेंक एकाउन्टआव माला नोंथाङा मोननो हागोन बेनि गोनांथार आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों जोङो नायगोन। मानो होनोब्ला दाख्लैबावै टयलेटनि थाखाय फिजिकेल सार्भे गामि गामि जानानै थांबाय। बे फिजिकेल सार्भेआव जुदि नोंथाङा सिलेक्ट जायोब्ला नोंथाङा फेब्रुवारि मान्थनि गेजेराव नोंथाङा रां मोननाया रोखा जानानै फैदों। गिबियावनो नोंथाङा बेयाव रांखौ 12,000 नोंथाङा मोननो हागोन। नैबे 12,000 रांखौ नोंथाङा मोननो हागोन। बेखौ नोंथाङा मोननै किस्तियाव मोननो हागोन। गिबियाव नोंथांनो 9,000 रांखौ नोंथांनि बेंक एकाउन्टआव हरग्रोनाय जागोन। बिनि उनाव नोंथाङा आद्रा थानाय रांखौ नोंथाङा मोननो हागोन। नोंथाङा बे रांजों हारसिङै बे टयलेटखौ बानायनानै लानांगोन। नाथाय गोबां मानसिफोरा बेयाव एप्लाइ खालामदों। बेयाव एप्लाइ खालामब्लाबो गासिबो बेयाव टयलेटखौ मोनजोबनाय नङा। जाय बिथांमोना सार्भेआव सिलेक्ट जाबाय बिथांमोनाल' मोननो हागोन। दानिया बे रांखौ नोंथाङा बोरै नोंथांनि बेंक एकाउन्टआव रिसिभ बानायगोन जोङो बेनि गोनांथार आपडेटखौ नायगोन। मानो होनोब्ला नोंथाङा साननो हागौ नोंथाङा जेब्ला बे टयलेटखौ एप्लाइ बानायदोंमोन बे समाव नोंथाङा बेंक एकाउन्ट होखादोंमोन। नाथाय नोंथाङा चेक खालामनांगोन नोंथांनि बेंकजों आधारजों लिंक दंना गैया। जाय बिथांमोननि बेंकजों आधारजों लिंक गैया नोंथांमोना नैबे टयलेटनि थाखाय सिलेक्ट जानानै नोंथांनो रांखौ हरब्लाबो नोंथांनि बेंक एकाउन्टआव राङा हाबनाय नङा। गोबां मानसिफोरानो साननो हागौ बेंक एकाउन्ट होखादों बेंकआव डाइरेक्ट राङा हाबगोन। नाथाय बिदि नङा। राङा नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक थानांगोन। अब्लासो नोंथांमोना गावबा गावनि बे आधारजों बेंक लिंक थानाय नोंथाङा बेंक एकाउन्टआव टयलेटनि रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। जाय बिथांमोना बे फिजिकेल सार्भेआव सिलेक्ट जाबाय दानिया नोंथाङा चेक खालामनांगोन नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक दंना गैया आरो नोंथाङा बेखौ बोरै एक्टिभ बानायनो आधारजों बेंकजों बोरै नोंथाङा लिंक बानायनो जोङो बेनि गोनांथार आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। मानो होनोब्ला जोङो गभर्नमेन्ट स्किमाव एप्लाइ खालामब्लाबो बेफोरबायदि फिसा फिसा प्रब्लेमनि जाहोनावनो गोबां जोङो रां मोननायनिफ्राय गोजानाव थानो गोनां जायो। मानो होनोब्ला जोङो आन्दाज खालामा। बेनिखायनो आं नोंथांमोननो गोनांथार आपडेट लानानै फैदों। नैबे टयलेटनिल' नङा PM किसान बायदि गभर्नमेन्टनि स्किमनि जिखि जाया नोंथाङा स्किमाव एप्लाइ खालामब्लाबो दानिया आधारजों बेंकजों लिंक थानाया गोनांथार। नोंथाङा बेखौ बोरै चेक बानायनो नोंथांनि आधारजों बेंकजों लिंक दंना गैया दानिया जोङो नायदिनि। जाय बिथांमोना टयलेटआव एप्लाइ खालामनानै सिलेक्ट जाबाय नोंथांमोना बोरै चेक खालामनो जोङो बेनि आपडेटखौ नायनि। नोंथाङा चेक खालामनांगोन DBTआ एक्टिभ दंना गैया। नोंथाङा गावबा गावनि मबाइल फनजोंनो चेक खालामनो हागोन। आङो स्टेप बाय स्टेप नोंथांमोननो देखायलांनि। आङो बेनि स्टेप बाय स्टेप प्रसेसखौ गोबांबार देखायखांबाय। थेवबो आं बेखौ गोदान भिउवारफोरनि थाखाय लाबावनाय जादों जाहाथे बिथांमोनाबो मिथिनानै लानो हायो। गिबियावनो नोंथाङा गावबा गावनि गुगोल सार्च ब्राउजाराव थांनानै नोंथाङा सार्च खालामनांगोन DBT। नोंथाङा नैबे DBTखौ सार्च खालामना होबानो जाबाय डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। दानिया नोंथाङा नैबे डकुमेन्टआव क्लिक खालामनांगोन DBTखौ चेक खालामनो थाखाय। डकुमेन्टआव क्लिक खालामनानै नोंथाङा नैबे DBT पेमेन्टआव क्लिक खालामनानै होनांगोन। बेबायदि DBT पेमेन्टआव क्लिक खालामनानै दानिया नैबे सिटिजेन कर्नाराव नोंथांमोना क्लिक खालामनो नांगोन। सिटिजेन कर्नाराव क्लिक खालामनानै नैबेयाव नोंथाङा मोनसे अपसन नुनो मोनदों क्लिक नैबे बेंक एकाउन्ट आधार लिंकिं स्टेटास। बेयाव नोंथाङा क्लिक खालामनानै होनांगोन। बेबायदि नैबेयो चेक बेंक एकाउन्ट आधार बेंक एकाउन्ट लिंकिं स्टेटास नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। दानिया नोंथाङा बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे बेयाव पेज गेवगोन। नोंथाङा नैबे माइ आधार पर्टेलनि जोहै चेक खालामनांगोन नोंथांनि DBTआ एक्टिभ दंना गैया। दानिया नोंथाङा नैबे लगइनआव क्लिक खालामनांगोन। लगइनआव क्लिक खालामनानै बेयाव नोंथांनि आधार कार्डनि नाम्बारखौ नोंथाङा दानिया बहायनो नांगोन। नैबेयाव नोंथाङा गावबा गावनि आधार कार्डनि नाम्बार आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायनांगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव लगइनआव क्लिक खालामनो नांगोन। नैबेयाव नोंथांनि आधार कार्डनि नाम्बार आरो नैबे केपसाखौ बहायनानै नैबेयाव लगइन खालामनांगोन। नोंथांनि आधारजों जि मबाइल नाम्बारा लिंक दं बेयाव मोनसे OTP फैगोन। नोंथाङा बेखौ बहायना होनानै गावबा गावनि
माइ आदार पर्टेलाव नोंथाङा हाबनानै चेक खालामनो हागोन। दानिया आङो बे प्रसेसखौ बानायनोसै। दानिया नोंथाङा बेबायदि मोनसे पेजाव फैगोन आरो नोंथाङा नैयाव थुनांगोन बेंक सेडिं स्टेटास। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। आं दानिया बेयाव क्लिक बानायनि। दानिया नोंथाङा बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नैबेयाव नोंथांनि आदार नाम्बारखौ नोंथाङा नुनो मोनगोन आरो नोंथांनि नैबेयाव बेंकनि नाम आरो नैबेयाव नोंथाङा मोनसे अपसन नुनो मोनदों डिबिटि स्टेटास। नैबेयो बेंक सेडिं स्टेटासा बियो एक्टिभ थानांगोन। बेफोरबायदि एक्टिभ थानाया मेन्डेटरि। जाय बिथांमोननिया बेफोरबायदि एक्टिभ जानानै दं बिथांमोना रांखौ मोननो हागोन। जाय बिथांमोना स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि टयलेटआव एप्लाइ खालामदों नोंथांमोना बेफोरबायदि गावबागावनि आदारजों बेंकजों लिंक दंना गैया खेबसे चेक बानायबानो जाबाय। जुदि बेयाव नैबेयाव एक्टिभ खोथायाखै नोंथाङा बेखौ थाबैनो बेंकआव थांनानै नोंथाङा डिबिटिखौ कानेक्ट खालामनानै लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।